नमस्कार नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोगोन दिनै इन्डियान सरकार, स्टेट सरकार आरो जोंनि बिटिआर सरकार जे भट होनानै जे मोन्थाय दङ, भट होनायनि जे मोन्थाय बेफोरखौ जोंखौ दिनै थगायनानै जाबोगासिनो दङ। जे बिथांमोना हालुवानि नामावहाय दिनैहाय 6,000निफ्राय 8,000 बारायनायनि खोथा बिथांमोनहा बुंदों। दिनै सासे नैबे माबायावहाय पार्लामेन्टआवहाय बाथ्रा दैखांदों। बिथांनि गासै भिडिअ क्लिपखौबो आं ससे होनाय जागोन। दिनैहाय बै कंग्रेस सरकारनि समनिफ्रायनो मोनसे जब कार्ड खालामनानै होदोंमोन रायजो राजाफोर। जुदि नैबे गासैबो वान फेमिलि वान जब मास्ट बी बे मोनसे बिथांमोनहा बिथांखि लादोंमोन। गैयाब्लाबो 100 दिन खामानिखौ होथारनांगौमोन जब कार्ड गोनां, बिपिएल कार्ड गोनां मानसिफोरनो। नाथाय बेफोरखौ सुजुग सुबिदाखौहाय दिनै हाग्रामा सरकारनिफ्राय लानानै बे सुजुग सुबिदाफोरखौ जोङो दासिमबो जोङो मोननो थाङाखै। बेफोरबायदि गासै बाथ्राफोरखौ हाग्रामा सरकारा होआखै। बेफोरबायदि बाथ्राफोरखौनो लानानै दिनैहाय नैबे इउपिपिएल सरकारा होनायनि बबेबा माबायावहाय इउजि ब्रह्ममोनहा बाथ्रा दैखांबोदोंमोन रायजो राजाफोर। नाथाय दिनैसिम बिथांमोनहा दिनै गावसोर सरकाराव फैनानैब्लाबो बेखौ मावनानै होआखै। दिनै सासे भटार राइट हिसाबै गोबांथार सुजुग सुबिदा मोननांगौमोन। मोनसे न'खरावहाय बेबायदिनो जब कार्ड गोनाङा बेबायदिनो 100 दिन हिसाबैहाय सानसेयाव दा जेरै बागानियाफ्रा मोनो, सानसेयाव हाजिरा हिसाबै गभर्नमेन्टआ खामानि हायाब्लाबो 100 दिननि ओरैनो मोननांगौनि मोन्थाय दङमोन। नाथाय बेफोरखौ दिनैसिम होआखै। आरो हालुवाफोर जे कार्ड दङ, किसान क्रेडिट कार्ड, बिथांमोननो माबा हिसाबै दा बबेबा दालिनि दामा जुदि 100 थाखाब्ला माबा हिसाबै हालुवा हिसाबै 18 थाखा बे GST-खौहाय दाननानै बे खमावहाय हालुवाफ्रा मोनजानांगौमोन बे कार्डजों रायजो राजाफोर। नाथाय बेफोरखौ दासिमबो लागु खालामाखै जोंनि इन्डियान सरकार आरो स्टेट सरकारा। दा बेफोरबायदि गासै जोंनिफ्राय GST टेक्स थांनाय फैसाफोरखौहाय दिनै बिथांमोनहा जोंखौहाय एखेबारे जों होदों होननानै जोंनिखा फैसा मोननांगौ मोन्थायनिफ्राय बिथांमोनहा खालि 6,000 होनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। बेनो जाहैबाय जोंखौ थगायनानै। आरो नैबे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोनहा मोजाङै स्टाडि खालामनायनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। दिनै इन्डियान सरकारा जोंखौ माबायदि सुसि होनानै जागासिनो दङ। ST-नि मोन्थायखौ होआखै, SC-नि मोन्थायखौ होआखै, OBC-नि मोन्थायखौ होआखै। आरो गासै आरक्षणफोरखौहाय मदिया एखेबारे मानिया होननानै पार्लामेन्टआवबो खेबसे दैखांखाबाय। जायनि फलाव जोङो दिनैसिम ST-नि माखासे मोननांगौ मोन्थाय ST-ब्लाबो मोनाखै, बा हालुवाफोर, किसानफोर जे मोननांगौ मोन्थाय बेखौ मोनाखै। 700निबो बारा MSP बेखौहाय मोननांगौनि थाखाय पान्जाबनिफ्राय गोबांथार मानसिफ्रा जांख्रिखांदोंमोन, बेबायदिनो रिलि खालामदोंमोन। नाथाय 700 जन मानसिफ्रा लामायाव थैनो गोनां जादों रायजो राजाफोर। बिराद दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि बर' हारिनि गेजेराव, जोंनि आसामनि गेजेराव बिदिनो फिसा फिसौ हालुवाफोर हिसाबैहाय बेफोरबायदिखौ जोङो सिरियास लाया। जायनि फलावहाय इन्डियान गभर्नमेन्टआ 100आव जुदि माबायाल' 10%आल' खुगा सिग्राब्ला 90%आनो एखेबारे मोनबाय होननानै 6,000 मोननाय। 6,000जों नोंथांनि आबादखौ मावनानै जानो हायो नामा? हाया रायजो राजाफोर। बिराद थगायनानै सुसिनानै जाबोगासिनो दङ। जोङो बेफोरनिफ्राय गासै सांग्रां जानांगौआ। आङो उननि बाराव रायजो राजाफोर जुदि भिडिअखौ लाबोयोब्ला आङो A to Z गासैबो डिटेल्सनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावहाय आङो लाबोगोन। बेखौ नोंथांमोनहा नायग्रोदो। अध्यक्ष महोदय, पंतप्रधान किसान सम्मान योजना के बारे में मैं बोलना चाहती हूँ। पंतप्रधान किसान योजना के माध्यम से किसानों को सालाना 6,000 रुपए दिए जाते हैं। 2,000 रुपए 3 इंस्टॉलमेंट्स में दिए जाते हैं। 2,000 रुपए दिए जाते हैं, लेकिन 18% फर्टिलाइजर्स के सैक पे उनको GST के माध्यम से देना पड़ता है। एक किसान एक साल में कम से कम 1 लाख के फर्टिलाइजर खरीदता है।
तो आप 6,000 रुपए देते हो लेकिन 18,000 उनसे लेते हो। ये किस तरह की नाइंसाफी हुई उस किसान पे? आप मजाक उड़ा रहे हो उस किसान का। 6,000 रुपए देते, 18,000 रुपए जीएसटी के माध्यम से लेते हो। जब यूपीए की सरकार थी तब फर्टिलाइजर्स और औजारों पे से जीएसटी एग्जेम्प्ट की गई थी। मेरी मांग है कि 2,000 रुपए का जो अमाउंट है, जो 6,000 सालाना मिलते हैं, वो बढ़ा के 12,000 किए जाने चाहिए। अध्यक्ष महोदय, किसान सम्मान योजना, मेरे कॉन्स्टिट्यूएंसी में करीबन 50,000 लोग इस योजना से वंचित है क्योंकि इसको अप्रूवल्स नहीं मिल रहे हैं। जब वो मंत्रालय में जाते हैं और पूछते हैं हमारी योजना को अप्रूवल को क्या हुआ, वो कहते हैं कि दिल्ली जाके पूछो, हमें नहीं पता है। तो किसान योजना, किसान सम्मान योजना का इंटेंशन क्या है? या तो किसानों को फंसाया जा रहा है किसान योजना के माध्यम से। अध्यक्ष महोदय, फसल बीमा योजना, महाराष्ट्र में, पश्चिम महाराष्ट्र में शोलापुर, सांगली, सातारा, कोल्हापुर में उड़द दाल और अरहर की दाल यहाँ पे उगाई जाती है, लेकिन फसल बीमा योजना मिलती है सिर्फ बाजरा, मक्का और सोयाबीन के लिए। आपके माध्यम से मैं फाइनेंस मिनिस्टर से गुजारिश करती हूँ कि अरहर और उड़द के लिए भी फसल बीमा योजना के फॉर्म एक्सेप्ट किए चुके हैं, भर दिए हैं, लेकिन फसल बीमा योजना मिल नहीं रही है। अध्यक्ष महोदय, पंतप्रधान आवास योजना, आदरणीय फाइनेंस मिनिस्टर जी ने कहा कि एडिशनल 3 करोड़ हाउसेज, घर यहाँ पे इंक्रीज करके इस बजट में दे रहे हैं, लेकिन पंतप्रधान आवास योजना का टारगेट अभी तक महाराष्ट्र को नहीं मिला है क्योंकि ये योजना जो है गांवठान जमीन पे घर बांधे जाते हैं, लेकिन असलियत ये है कि गांव में गांवठान जमीन है ही नहीं। जब कलेक्टर के पास जाते हैं तो कहा जाता है कि गांवठान जमीन नहीं है, गायरान जमीन ढूंढ के लाओ, हम आपको पीएम आवास योजना देंगे। अभी गांवठान जमीन लाएंगे कहां से? तो आपके माध्यम में से मैं फाइनेंस मिनिस्टर को रिक्वेस्ट करती हूं कि सारे कलेक्टर्स, डिस्ट्रिक्ट कलेक्टर्स को आदेश दे कि जितनी भी गावरान जमीनें हैं गाँव में, उनको गांवठान करके पंतप्रधान आवास योजना लोगों को लागू की जाए और सारे जो पेंडिंग प्रपोजल्स हैं वो एक्सेप्ट किए जाए। और मेरी आपसे ये गुजारिश है कि 1,40,000 रुपए इस योजना के लिए मिलते हैं, ये बहुत तुटपुंजी है, इसके लिए 2,50,000 दिए जाए।